बेथ' बे जाम्बानि राव जाबाय एसटि नांगौ नामा हा नांगौ नामासो होननानै नुनो मोनो जोङो बेफोरनि सायाव मा बुंनो सानो गोख्रों रावै सारा बेथ' बे जाम्बानि राव जाबाय बोरै बारनानै होनो बियो बे हानाय नङा बेथ' बे जाम्बा बा जाम्बिनि खोथासो जागोन बियो बेखौ बुंनानैथ' मा बुंनो जुदि बिदि बुंमारदोंबा बे उथायनानै लानांगौ बुंनाङा बिदिखौ मानो बुंनो गावनो जुदि बुंदोंबा बे दायनिगिरि जागोन जोलैनि हांगार जागोन गावहानो जागोन बेखौथ' माने बुंजानाय राव नङा आरो बे गोरलै लाजानाय राव नङा बे जाय बर' हारिनि गोबां मानसिफ्रा आंखौ बुंहरगासिनो दङ बिपिएफ गभर्नमेन्टआ एसटि होनो नागिरदों आरो मेल मिटिंफ्राव माने एसटि नांगोना नाङा नोंसिनो एसटि नांगोना नाङा हानि फाट्टा नांगोना नाङा बेबायदि होनना सोंदों आरो बेखौ लानानै दिनै नों माने भिडिअ बानायदों होननानै आंखौ गोबां मानसिफ्रा बुंहरगासिनो दं आरो दा आङो बेखौनो नोंथांमोननि गेजेराव माने बुंनोसै आंथ' माने बेनि सायाव भिडिअखौ आं गोबां बार बानायबाय सापस हमना लादो सोरबा एसटि बिग्रा सोरबा एसटि होनो नागिरग्रा दा ओरैबायदि मोनसे माने थासारि जोंनि गेजेराव जागासिनो दङ बर'आनो बर'नि गेजेरावहाय माने सुथुर बायदि जानो नागिरदों आरोखि दा बेवहाय सापस हमना लादो जेब्लानाखि इलेक्सन केम्पेइन खालामदोंमोन ना 2025आव जे बिटिसि जेब्लानाखि इलेक्सन केम्पेइन खालामदोंमोन माने बेवहाय हाग्रामा महिलारि सारा बुंदोंमोन नालाय माने अबा आदिबासि मिटिङाव थांनानै अबा राजबंसि मिटिङाव थांनानै निसय बिथाङा बुंदों जानांगौ आरो आं सिगाङाव मोनसे भिडिअ क्लिप होदों दा बे भिडिअ क्लिपआ माने फेसबुकआव ससियेल मिडियाआव बिराद गोसारदों दा गोबां मानसिफ्रा बिनि सायाव रिएक्सनबो होनाय जाबाय दे माखासे बर'नि बुजिनां दैदेनगिरि दिनै दावराव देखे बिथांमोनाबो बुंबाय आरो माखासे मस्ट सिनियर स्टेजेन्ट बिथांमोनाबो बुंजोब्बाय ट्राइबेल संघनिफ्रायबो बेखौ प्रटेस्ट खालामबाय आसामाव थानाय गासै मोन 14टा एसटिफ्रा बिनि सायावहाय अपज खालामबाय दा बेखौ लानानै नोंगौ हाग्रामा महिलारि साराथ' नोङो एसटि होनो हाया जिबनावबो हाया प्रमद बर'आबो एसटि होनो हाया जिबनावबो हाया इभेन स्टेट गभर्नमेन्टआवबो हाया मामायाबो हाया बेखौ एसटि होनो हाया मामायाबो हाया मानो हाया होनना बुंदोंबा बिथांमोना जास्ट अनलि फर रिकमेन्डेसन हरनो हायो होनो थाखाय प्रेसार हरनो हायो सोरखौ सेन्ट्रेल गभर्नमेन्टखौ मानोना सेन्ट्रेल गभर्नमेन्टआव जोंहा मोनसे बिथांमोना कमिटि दंखायो आरो जेनेबा रेजिस्टार जेनेरेल अफ इन्डिया बे मोनसे कमिटि दङ आरो माखासे सिडिउल ट्राइबफोरनि एसटिफोरनि मोनसे कमिटि दङ आरो बेनि जेनाखि चेयारपार्सनखौ दाखालि दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे सिसिट'आ बिथांमोनहा गोदान दिल्लीयाव लोगो हमनानै मेम'रेन्डाम होबोबाय डिसकासन खालामबाय दा एक्सुवेलि नोंगौ गोबां मानसिफ्राबो बेखौ मिथिबाय दा बिथांमोना माने भटखौ देरहानायनि खाथिराव बे बाथ्राखौ माने हाग्रामा महिलारि सारा बुंदों आरोखि बेखौ मिथिबाय दा खिन्थु जों मोनदों बिथांमोननि जेनाखि एनअसि हरनाय बेखौबो जों नुबाय बै समाव दुलाराय बर' फरायसा आफाद जे समाव रोंगोरा सारा आफादगिरिमोन एबसुनि बे समाव रेकमेन्डेसन हरनाय जों बेखौबो मोनबाय बेखौ गासैबो नुजोबखाबाय जोङो दा बाथ्राया जाहैबाय मा मोनसेल' खोथा माने बर'आ बर'नि सुथ' जानो नाङा आरो बावहाय जों नुदों दा माने गोबां माखासे बिपिएफनिफ्राय स्टेटमेन्टखौ होआ नङा होबाय आरोखि दा थारमाने बिथांमोना जास्ट जानो हागौ इलेक्सननि माखासे देरहानो खाथिराव बिथांमोना मोनसे प्रतिश्रुति होदों आरोखि आरो बियो जुदि सापस नोंबा नाय रायजो जानो जुदि हाग्रामा महिलारि सारा दिनैनि थारिखआव बिथांमोना जुदि एसटि होनो हायोमोनब्ला गावनो दा बिटिसिनि चिफ जाबाय गावनो डाइरेक्ट होनो हागौमोन ना एसटि होनानै बे आरोखि दा सापस हमना लादो बिथाङा जुदि बेहाय जुदि बारिबार जुदि प्रेसार खालामबाय थायोबा दा हाग्रामा महिलारि साराथ' गावनि आथिङाव गावनि रुवाजों दाना लानाय जाया होनबा गावनो नायदावनानै मुजुगोन गावनि बिखायाव गोलैगोन जुमुदिया बे जागोन ना जाया दे जे सापस हमना लादो दे बिदिन्थि हिसाबै होनोसै हाग्रामा महिलारि सारा जेनेबा होनो हाबायानो दे एसटि न' डाउट हो अब्ला बिथाङा बे होनायनि उनावहाय बिथाङा मा बिटिसिनि बिथाङा चिफ जागोन नामा सानसे समाव बिसोर जिबनाव जानो हानाय नंलालै मानो बावहाय सोर जाफैगोन हयथ' सोरबा आदिबासि जाफैगोन बा सोरबा राजबंसि बाहायफोर जाफैगोन बा अन्यथा जायफोर बिथांमोना द' जनगस्थिफोर मोनदों बेनि गेजेराव जोंनि बिटिसिआव सोर बांसिन मेजरिटिफोर दङ बिथांमोना मोनगोन जेरै जोंनि बिटिसिआव बांसिन मेजरिटि दं हिसाबै आदिबासि बाहायफोर दङ आरो राजबंसि बाहायफोर दं बिथांमोनानो बिटिसिखौ सालायगोन आरो बिथांमोनानो बिटिसिनि चिफ जागोन नाथाय माब्रै जे एसटि जाबाय नालाय मानोना बिटिसिआवथ' नोङो एसटि रिजार्भेसन सिट दङ ना आरो बिटिसिखौ 6 सिडुल एरियाखाय बेखौ नोङो मा होनना बुङो बाहाय एसटिआ बांसिन जायो
अब्ला बै मर्जादाया बेहायनो मोनगोन नाथाय जोंनि गोबां मानसिफ्रा बुजिया सेन्ट्रेलाव एसटि हिसाबै अनलि फर मा थायोनो मोनसेल' थायो बाहाय खुनु बाहाय फाराग थाया थारमाने एसटि माने एसटि अबिसि माने अबिसि जेनेरेल माने जेनेरेल एससि माने एससि बे आरो बाथ्राया दा जों बुजिनांगोन रायजो राजा नोंथांमोन ओंखायनो जोंहा माने गावजों गाव बुखिलायबाय थानायनि सम गैया जों बेखौ मा पलिसिनि गेजेरजों जों मा स्ट्रेटेजि लानायनि गेजेरजोंहाय जोङो जों बेखौ होबथानो हायो आरो बेखौ होबथानायनि माखासे हाबाफारिफ्राव मा बिपिएफ मा इउपिपिएल मा बिजेपि मा कंग्रेस जोङो थांनो हायो बयबो जोङो जाथिनि थाखायसो नालाय जाथिखौ रैखाथि होनो जोंनि थाखायथ' नङा दे जोंथ' दे मोजाङै जोङो मोनजालांगोन थानो हागोन पलिटिकेलखौबो जों मोनलांबाय थागोन खिन्थु जाय नैबे फिउचार जेनेरेसनफ्रा इयुन जेनेरेसना जाय इभेन दिनैसिमबो जोनोम मोनाखै बिथांमोननि थाखायसो जों दानानै गालांनाङा दानि जेनेरेसना दानानै गालांखायाबा गोरा मोनसे जोंनि सिमाफोरखौ जों थि खालामना गालांखायाबा बै फिउचार जेनेरेसनफ्रा जायफोर जोनोम जागोन जायफोर फैगोन बिथांमोननि थाखाय सिटिखौ सोर खालामगोन दाना जों जुदि खालामाबा दा बिटिसिखौ सासन खालामबाय हाराबा मोलारे सारा बिथाङाबोथ' होबथानांगोन ना नेक्स्टआव जुदि सोरबा फैबायलानो नटआव प्रमद बर' सारा फैफिनबायलानो बिथां साराबोथ' नों बिटिसिखौ रैखाथि होनांगोन ना होनांगोन बे आरो बाथ्राया आरो आटाइतखौ जोंनि मोनसे गिनांगौसिन मोनसे जाहैबाय मा आं बार होनबोबाय थादों जोंनि बिटिसिआव इलेक्सन जागोन ना जाया खालामगोन खालामा इउपिपिएल फैबाबो इउपिपिएल इलेक्सन खालामो ना खालामा बिपिएफ फैबाबो बिपिएफ इलेक्सन खालामो ना खालामा सोरखौ जायफोर जोंनाव सेकेन्ड लार्जेस्ट नैथि सुबुं अनजिमाया जाय बांसिन जानानै दं आरो जाय बिथांमोना जोंनि सुबुं सानखोनि गेजेरजों गाग्लोबनो नागिरो बिसोरखौ आरो जाय बिथांमोना ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक ओनसोलाव हाबनानै दङ जे जायगायाव बिसोर थानो मोना बेखौ होखारा आरो बेबायदि सिंगेल लांबाय थायोबा खिन्थु हानाय नङा आरोखि हमनानै लादो दिनै नोङो हमनानै लादो सापज बिपि बाबो हारसिं सिंगेल लाबाय बिथांमोनाथ' इलेक्सन खालामनो हानाय नङा मानो हानाय नङा इलेक्सन खालामोबा बिसोर सोर भट होनो रावबो भट होनाय नङा ना बे आरो इउपिपिएलआ सरकाराव फैबाय इउपिपिएलआ इलेक्सन खालामबाय बिसोरबो भट होला बाथ्राया बे आरो दा रायजो राजा नोंथांमोन आरो नोंथांमोना बेखौनो खावलायबाय दिनै हाग्रामा मोलाय सारा जे बाथ्राखौ बुंदों बिथाङा बे गोबां मानसिफ्रा दिनै डिसकासन खालामबाय गोबां रायलायनायबो जाबाय ओंखायनो बे आयदानि सायावहाय मोनसे माबा मोनसे जागोन एबा हाग्रामा मोलाय साराबो होनो हाथारगोन एसटिखौ बे नङा बिथाङा जास्ट एनअसिल' हमनो हागोन न' अबजेक्सनल' हरनो हायो आरोखि जुदि बिथाङा होनो हायोबा मा खालामनो होनांसिगौ आरोखि इभेन स्टेट गभर्नमेन्टआबो होनो हाया आं दहाय बुंखाबाय बे सेन्ट्रेलनि आखायावसो थाजोबो गासिबो आरो बाहाय माखासे क्राइटेरियाफोर थायो बेफोरखौ जेब्लानाखि फुलफिल खालामनो हागोन बै हारिया मोनगोन येस नंगौ खिन्थु बिथांमोना बिनो हायो आरोखि एसटिखौ बयबो बिनो हायो गावबागाव डिमान्डखौ गावबागाव गणतान्त्रिक माखासे लामाजों बयबो बिनो हायो आरोखि दा बेखिनिल' थेंक इउ